दिनै 2026 मायथाइनि 8 जुलाइ दिनै सानसेनि माखासे गोनां खौरांफ्रानो जादों। सेथि रादाबाव दङ गोदोनायाव आर'नाइ लानानै इन्ड'नेसियानि जाकार्तायाव बिबुंसार होदों गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथाङा। इन्ड'नेसियायाव जोंखांदों बर' हारिनि आर'नाइ। गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथाङा जोंखांहोदों बर' हारिनि दोरोङारि आर'नाइखौ गोदोनायाव लानानै। थरायना गायत्री ब्रह्मआ मिस टिन दिबा भारत 2026 आव आसाम हादोरसाखौ रिप्रेजेन्ट खालामनो थाखाय थि जादों। जारिमिनारि बायदियै बिथां थरायना गायत्री ब्रह्मआ मिस टिन आसाम 2026 बिमुंखौ देरहासार जानो हादोंमोन आरो बेनिनो फिथाइ महरै मिस टिन दिबा 2026 आव आसाम हादोरसाखौ रिप्रेजेन्ट खालामनो थाखाय खाबु आरजियो। मिस टिन दिबा 2026 आ फैगौ 11 जुलाइनिफ्राय 19 जुलाइसिम जयपुराव खुंजागोन। फैगौ 13 जुलाइनिफ्राय दान मोननैनि थाखाय बन्द थागोन गोजाम सरायघाट दालांआ। गोनांथार फाहामथायनि थाखाय सरायघाट दालांआ बन्द थागोन होनना मिथिनो मोन्दों। 2026 मायथाइयाव जानो गोनां 135थि डुरान्ड कापनि ट्रफिखौ बेखेवनानै होबाय हादोरगिरि द्रौपदी मुर्मु बिथाङा। गसाइगावआव हाग्रा बिफाननि मैखोम सिग्रोमनाय। बेबायदिनो मोनसे स्रुत सुलुंनि गेजेरजों गसाइगाव डिपुटि रेन्जनि रेन्जार दीपक बसुमतारी बिथांनि दैदेननायाव दिनै फुंबिलियाव गंसे बलेर' पिकआपआव बुंजासे दंफां हमनो हादों होनना खौरां मोन्नाय जादों। आसाम आरो सोनाब बंग सीमा ओनसोलाव गुकुलकाटा गामियाव दुथांफोरा गारनानै खारो गारि आरो दंफांखौ। बे दंफांफोरखौ बबेबा हाग्रानिफ्राय आयेन बेरेखायै लाबोखोमानायनि सन्देह खालामदों हाग्रा बिफाना। बिजनी पानबारिनि 3 नं गरायमारियाव हाथियार हमनो हादों पुलिस बिफाना। गंसे पिस्तलजों लोगोसे सानै सेंग्राखौ खादों पुलिस बिफाना। खौरां मोन्नाय बायदिब्ला सुकुर आली आरो आब्बास आलीखौ पालेंबारि फारसे फैबाय थानाय समावनो हमनो हायो आरो गंसे पिस्तल, गोथां गुलि, गंसे मबाइल फन आरो गंसे बाइकखौ जब्द खालामो पुलिस बिफाना। 2026 मायथाइयाव सोलिबाय थानाय फिफा वर्ल्ड कापआव आर्जेन्टिनाया 13 मिनिटाव मोन 3 गल सोनानै क्वार्टार फाइनालाव सौहैनो हाबाय। गसाइगावआव पुलिसनि सिग्रोमनायाव 4 मोसौजों लोगोसे 2 फालांगिरिखौ हमनो हादों। मकसुदेल आरी आरो जाहिदुल शेखखौ खादों पुलिसआ। 2बो मोसौ फालांगिरिया गसाइगाव हावरिपेटनि गामिनि थागिबि होननानै मिथिनो मोननाय जादों। ग्रीन बासखौ लाना गोख्रों जादों नोगोरमानि खुंथाया। ग्रीन बासनि ड्राइभारा बासाव सिथाबना दोननांगोन ड्राइभिं लाइसेन्स। आगसि दिगजोंसो राजा लामायाव सोलिगोन बास आरो दासान्दि सा 16नि ड्राइभार लाइसेन्स दाननाय जादों। जेबो रोखोमनि गारिखौ अभारटेक खालामनोबो आगदा दिगसिम थांनो हानाय नङा ग्रीन बासआ। बाक्सा जिल्लानि टेकिभाङायाव मोब्लिब बिफाननि गोहैलुनि थाखाय सासे सुबुंनि जिउ खहा जानांदों होनना खौरां मोन्नाय जादों। मोब्लिब हाइ भल्टेजनि तार जनानै सुबुंनि मोदोमाव गोग्लैनायाव सुबुङा थैयो होनना खौरां मोन्नाय जादों। खौरां मोन्नाय बायदिब्ला थैनाय सुबुंनि मुङा किशोर शर्मा। बाक्सा जिल्लायाव PMAJAY बिथांखिनि सिङाव गावसुंथा गौथुमफोरनो राङारि अनसुंथाइ चेक राननानै होदों। बाक्सा जिल्लानि मोन 21 गावसुंथा गौथुमफोरनो 50,000 रांनि एकालिन राङारि अनसुंथाइनि चेक राननानै होदों। उदालबारि रायजोनि जुथुम नब्लाङाव खुंफुंदों चेक राननाय हाबाफारिखौ। BTC फरेस्ट गार्डनि फिजिकेल टेस्टआ दिनै 3थि सान। हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय BTC सोरखारा फरेस्ट गार्डनि साख्रिखौ गेबेङै होगोन होनना MCLA जुबिराज बसुमतारी बिथाङा फोरमायथिदों। आङो जोबोद गोजोननाय मोन्दों फैनानै। एथ' जे सिस्टेमेटिकलि जादों, एथ' डिसिप्लिनलि जादों, माने जोंनि मानगोनां हाग्रामा सारा जेरै लुगैदों बे रोखोमैनो जादों। मानो होनबा दिनै आं नुफैबाय निजे गावनि मेगनजोंनो जोंनि CSB बर्डनि चेयारमेन मानगोनां आदा प्रदीप ब्रह्म आरो भाइस चेयारमेन आदा दिप्ति प्रसाद ब्रह्म, आं आदामोनजों सावरायफैनानै जोबोद गोजोननाय मोनफैदों। बे जोंनाव ओरैबायदि सिस्टेमजों डिसिप्लिनजों रिक्रुटमेन्ट जागासिनो दङ। गतिके जोंनि मानगोनां हाग्रामा सार जे सिन्था धारना खालामदों निस्सय बे जाफुंसार जागोन। आरो दिनै थामथि दिन दिनै फैयै फैयै आं दिनै नायफैनानै जोबोद गोजोननाय मोन्दों। गासिबो केन्डिडेटफ्रा बिराद मोजाङैनो रिक्रुटमेन्ट बा माबाखौ बाहागो लाफैनायखौ। बेसेबांसो पस्ट दङ आरो साबैसेसो नैबेयाव लाइमोनफ्रा बाहागो लादों?
टटेल आं खोनानो मोनदों बाहाय 52,000 केन्डिडेट सामथिं एप्लिकेन्ट गोग्लैनानै दङ फरेस्ट गार्ड आरो फरेस्टार 1 आरो बाहाय जोंनि बिटिसि निफ्राय 156 पस्ट दा जों माबा दिहुननो हादों दा गतिके जाय जेन्युइनलि पास जागोन जाय जेन्युइनलि नैबे फिजिकेल टेस्टआव पास जागोन बिनि उनाव रिटेन जागोन आरो बिनि उनावहाय अरेल जागोन स' गासिबो जाय केन्डिडेटआ खारनो हागोन बा अरेलाव पास जागोन बा रिटेन टेस्टआव पास जागोन बे केन्डिडेटफ्रानो बेखौ साख्रिखौ मोनगोन आरो बाहाय खुनु जोंनाव बिटिसि सरकारनिफ्राय सोरबा आं बादि एमसिएलए बा सोरबा बिभिन्न एमएलए इएमफोर बाहाय खुनु रावबो व्यक्तिगत भाबै माबा मोनसे माबा मोनसे इन्टारेस्टआव रावबो बेखौ खालामनो हानाय नङा मानो होनब्ला जोंनि मानगोनां हाग्रामा सारा स्ट्रिक्टलि अर्डार होदों जाय केन्डिडेटआ हौवायानो जा हिन्जावानो जा फिजिकेल टेस्ट बा रिटेन टेस्ट बा अरेलाव पास जागोन बे केन्डिडेटफोरखौ बासिनानै होनाय जागोन बाय खुनु पार्सनेलिटि जानाय नङा बे क्लियार आरो जोंनि हाग्रामा सानिफ्राय किन्तु सम सम जे ससियेल मिडियायाव दायो सावरायबाय थादों दा सोलिफुनाय जितु फरेस्टनि साख्रि बेयाव घुस लानायनि अजदा जानो हागौ होननानै बिदि अजद खालामदों सोर लादों सोरबा जुदि लादोंबा बे गावनो फासिबाय सोरबा जुदि नेताफ्रा जोंनि बिटिसिआव सोरबा जुदि बेखौ दिनै रिक्रुटमेन्टआनो जायाखै दासो जानो थांगासिनो दं आरो बिनि उनावहाय अरेल दङ बिनि उनावहाय रिटनलि दङ सोर बोरै बेखौ एडभान्सलि कराप्टेड खालामनो हादों सोर जुदि बे रोखोम खालामनो जाय सोरबा जुदि खालामबायदोंबा बे बिथांमोना गाव गाव खोथा बे आरो गाव बुजिगौ बे जोंहा बेखौ जेबो बुंनांगौ गैया